हेलौ राइस नोंथांमोन नै जोंना 15-16 जानो गोनां रास पुर्निमानि स्टेजआ बानायबायानो नोंथांमोनहा बयबो लोंहोर लोंहोर फैलायबानो जाबाय बे जियागुरि गामिनि रास पुर्निमा मेलायाव नोंथांमोनहा नायदो स्टेजआ बेनो नोंथांमोननो देखायबाय आं नायबानो जाबाय मेला जाहैबाय जियागुरि गामिनि गेलेग्रा गेवलां फोथारावनो जायो बाजार सेरावनो नोंथांमोनहा फैलायजोबबानो जाबाय जानानै आंजों नै हा बागानाव जावदोंमोन सोरबा जावबाय थालाग्राया नै जोंना नै आङो दायो बारियाव मैगं आबाद फोनायाव मुसारि बेरा होदों नोंथांमोननो शेयार खालामनानै मोनसे फिसा भिडिअ क्लिप बानायलायबाय नोंथांमोनहा नायदो नैबाव आङो खुबैदों लाइ सेना आरो मा होनो लाफा दुन्दियाबो दं बेयावनो खोदों बेखौनो दाउ एरो नालाय बेनि थाखाय आङो दाउ हाबनो हायैनि बेरा होनाय जाबाय राइस नोंथांमोनहा नायबानो जाबाय बेयावनो ओमफ्राय बे आं खदालजों हा होनाया जाहैबाय जाहाथे दाउआ एब्रेनानै सिङाव हाबलांनो हाया बेनि थाखाय साइड साइडआव मुसारिखौ आङो हा खोसिनबाय राइस नोंथांमोनहाबो बेबायदि खालामबानो जाबाय होमब्लानो दाउआ सिङाव हाबलांनो हाया भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आं राइस नोंथां